वाईफाई राम राम आगुन भाई लाइक दां आगुन भाई थेंक इउ मा खालामदों दे खोन्थालाय वाईफाई रावबानो गैथारा माथो जाखांबाय नामा वाईफाई उन्दुदों नै उन्दुदों आरोना जाखांबाय आं सोर दे नों कुमार नङा होमबा दा लोगोफोर सोर सोर दङ दे कमेन्ट खालाम दे कमेन्ट मा ओंख्रि गरमखाय ओंखाम जायाखैलै दाउ जाया होमबा गरमखौथ' मा बुंनो आरो जेबो बुंनांला गरमखौ मेनदाबसो आं कुमार नङा मेनदाबसो होमबा हे लोगोफोर सोर सोर दङ दे कमेन्ट खालाम दे कमेन्ट मा होनखो नोंलाय ओंखाम जाबाय नामा सार नो जाबाय जानायालाय माबासो आलु फान्थावसोमोनलै जेबो गैया नोंस्रालाय मा मैगंमोन मानसिफोरानो गैथारा माथो फैथारा लेथाफोरलै जोंना Good afternoon, London. Blue, thank you. Dah blue sini. Dah ketemu nggak? Nih, ओंखाम जा थेंक इउ रानि लाइक होनायनि थाखाय जोंना लेथ'ना मा होनखो रानि बसुमतारी सना मा खालामदों नोंलायनो
जोंना रानिया मा होनखो दं ओरैनो लेटफन आदानो। जोंना सोर फैखो निहा फैबाय दे बाराव हेलौ अर मा मोखां देखाय नांगौनो मोखां देखायनांगौ होनबा दाउलिब दङ नामा दाउलेबा? जों मा होनो रानिया मा ओंख्रि जाखो अर भायनो जोंना ओंख्रिया माबासो मा होनो आलु फान्थाव। बिन्दिया फैबायलै नै जोंना बिन्दिया फैबाय हाय आदा सना मा खालामदों? एल पि स्कुलाव मोदाय दं। आयौ नोंगौ आगै सना जेबो खामानि मावाखै नोङो? दा लोगोफोर सोर सोर दङ दे खालाम दे। जोंना मा होनखो रानिया मा होनखो मबाइलसो नायगासिनो आदा लेथननो। जोंना लेथना मा होनखो बिन्दिया जोलाना होदोनो। बिन्दिया जोला नांगौनो नै जोंना लैथुना जोलानो थाखाय खावलायदों। जोंना निहाया मा होनखो अइ अर आंनि कमेन्ट थाङाखै नामा होनो कमेन्ट फैयाखै। ब्लु होबाय दे नेहा नोंनो दा थांबोला खिन्थाहर दै। जोंना बिन्दि मा होनखो लाइक दान आदा सनानो थेंक इउ बिन्दिया। जोंना जिबिता आब' फैबाय हाइनो हेलौ जिबिता आब' जोंना जिबिता आब' मा होनखो लाइक दान थेंक इउ जिबिथा लाइक होनायनि थाखाय। जोंना लेथना मा होनखो आंनि अना लोखि जिउ निहा मा खालामदोंनो। जोंना बिन्दिया मा होनखो र' आदा सना लेथ'नो जोंना रानिया मा होनखो आं मबाइलसो नायगासिनो आदा लेथन नो मबाइलसो नायगासिनो दंनो जोंना नै रानिया। जोंना माबाया मा होनखो निहाया अर आंना बिबोनाङा नोंना बिबोनाङा नोंनि मा बेलाय नोंनि गारांखौ गिबाय गिखागोन आंना माने माथोआनो एसे बोरैबाना। जोंना मा होनखो लेथना बा सालथिया जा गुफुर जाखादों अर भाय नों नै गुफुर जायाखैलै मा एसेबां गुफुर जायाखै। जोंना जिबिथाया मा होनखो जिबिथाबा मा ओंख्रि जाखांखो अर आगैनो जोंना ओंख्रिया माबासो जेबो गैयालै फान्थाव आलुसोमोन। जोंना लेथना मा होनखो होनबा नों आंखौ बावगाराखै नामा आगै रानि बसुमतारी सना ओखि माइनावनो। जोंना लेथना मा होनखो लेथन अरनि एलबियाव दं सनानो जोंना माबाया निहाया जोंना लेथना मा होनखो जिबिथा आगै सना मा खालामदोंनो जोंना रानिया मा होनखो जोंना जिबिथा आब'आ मा होनखो बा अर गैथ मा अर गोथाव मोनथारो आं नोंनि ओंख्रिखौ नंगौ नामा आब' जिबिथा जोंना निहाया मा होनगोन लेथन सना नोंहालाय मा खालामदोंनो जोंना लेथना मा होनखो निहा दसे टाइम मोनदों आंहा दा डिउटियावसो दं आंनो अ जोंना गुमै फैबायलै नै जोंसार गुमैया मा होनखो सोर दंलायनो गुमैया मा होनखो लाइक दान थेंकिउ गुमै लाइक होनायनि थाखाय दे अनजिखौ लिंहरदो गुमै
जोंना जिबिता बरमानखो ओरैनो दं आदानो जोंना लेथना मानखो बसुमतारी अर खालामगोनब्रा नायनो नाङा मोखांखोनो माने बुजियासै आंलेथ' जोंना महेस फैबाय गुमै फैदों अनो गुमै लाइक होआखै बाथाय लाइक होदो जोंना बिन्दिया मानखो दाउ गग्र दाउ गग्र आरो अरबायलै सालथे होनो जोंना रानिया मा होनखो जागोन दे आदानो ओइ बिन्दिया आंनिया नेटआ स्ल' जादों नामालै खिथाहरलाय जोंना माहि फैबाय हेलौ अर डार्लिं दाउखुमै फैबाय हाय उरां फारांनो थेंकिउ माहि डार्लिं फैनांगौसो जोंना लेथना मोनखो हाहा अरबाय नों मुं लाखियो अर खामगोन होनदों आं अरबाय अ नंगौ नामा लेथन जोंना माहि दार्लिंआ मा होनखो लाइक दान थेंकिउ माहि दार्लिं मा ओंख्रि जाबोखो दे खोन्थाहरदो माहि दार्लिं जोंना महेसा मा होनखो आं वाच टाइम नांगौ बैनाय माने आं अ वाच टाइम जायाखै आरोना वाच टाइम नांगौ नोंनो एल बि होबाय थाब्रा गुमै एल बि होबाय थालाय नोङो टाइम मोनबानो एल बि होबाय थालाय जोंनिया बिन्दिया मा होनखो जायाखैनो जोंना महेसा मा होनखो गुमैया आंनो वाच टाइम नांगौ बैनायनो एल बि होबाय थालाय गुमै नोङो होमबानो जागोन जोंना जिबिथाया आब'मोनखो अन जोंना माहि दार्लिंआ मा होनखो दालि आरो ना मैथ्रुसो हाय अ दार्लिंनो अ गोथावआनो दे माहि दार्लिं जोंना रानिया अन दे सोर सोर दङ कमेन्ट खालामदो लोगोफोर लेटाना मा होनखो जिबिता अन आंबो अन जिबिथानो लिथुना सोरना गुमैया मा होनखो एल बि होनो टाइमखौनो मोना माथो नोङो बे बिदिनो 1 घन्टाफोर टाइम मोनला बायोना 1 घन्टाफोर टाइम मोनबाय बायबोला बे समावनो होलाबाय था नोङो 1 घन्टाफोर टाइम मोनबानो ओरैनो आधा घन्टा 1 घन्टाबाबो टाइम मोनोना आधा घन्टा 1 घन्टाबाबो दसे होलाबाय था जोंना निहाया मा होनखो रानि नोंखो सबतआ खबर लाथारा नामा नो रानि नै जोंना आब' निहाया नोंखौ सबतआ खबर लायो ना लाया सोंहरदों जोंना जिबिथाबा मा होनखो आदा लेथन गावहा दाना आंखौ खबर लाला लेथन मानो खबर लायानो नोङो नै जिबिथा आब'खौ दे खोन्थाहरदो जोंना माहि दार्लिंआ मा होनखो मा ओंख्रि जाना फैखो उरां फारांनो नों अर दार्लिं जोंना ओंख्रिया जेबो गैथारालै आलु फान्थावसोमोन दिनै जोंना लेथना मा होनखो महेस ब्र भ्लग फुल भिडिअ वाच खालामना सापर्ट खालामदोनो नै महेश गुमै नोंखौ जोंना लेथना सापर्ट खालामनो थाखाय लिंहरदों लोगो गैयाबा लोगो जालायबानो जाबाय जोंना जिबिथाया मा होनखो मा ओंख्रि जाखांखो आदा लेथन आदानो मा ओंख्रि जाखोनो दे खोन्थाहरदो लेथन नै जोंना जिबिथाया सोंहरदों जोंना रानिया मा होनखो गैया नुवाखैनो आब' निहा जेरावबो नो जोंना माइ दार्लिंआ मा होनखो र' दे अ दार्लिं फैफिनगोन दे औ दे जेबो नङा दा फैफिनबानो जाबाय माइ दार्लिं जोंना महेस गुमैया मा होनखो दस साराय दसथायाव फैगोन आरो ना
पिएमआव हराव आरोना हराव एलबि फैगोन दिनै सापर्ट खालाम दे फैबानो जाबाय दे सापर्ट खालामगोन मा वाइट मौसुमि नोंनि कमेन्ट श' जाफैयाखै आंनियाव र' दे आं मौसुमिनो मेसेज हरनि मौसुमिनि कमेन्ट श' जायाखैनो माबा हरदो आंनियाव र' मौसुमिनि कमेन्ट श' जाफैयाखै कमेन्ट मा जादों महेशआ माबाया मा होनखो निहाया अर जोंना लाइन गैया दे बेटारि गैला आंना लाइक होनोल' फैदोंमोन आं दे जेबो नङा दे आब' नेहा दसे समबाबो आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय जोंना जिबिथा आब' गाबबायसोलै मानोबा गाबखो आब' जिबिथा जोंना रानिया मा होनखो सापर्ट आइडि दंबा सापर्ट हरदो हरबाय अननानैनो दङ दंनायालाय आं दा हरनो हायाना नै दा एलबि होदों दा नै बे एलबि होबाय थानायावनो दङ आंना सापर्ट आइडिया दा खालामगोन आं र' जोंना लेथना मा होनखो जिबिता आगै सनालै माथो आंहा बारा टाइम मोना आरो दाबो 2:40 PM सिम दसे रेस्ट मोनदों आं जिबिता सना आगै होनो जोंना गुमैया मा होनखो मोज गुमैया लेथन साब खालामबाय लेथन साब दंखायोनो नोंनियाव नों सापर्ट खालामाखैबा दे सापर्ट खालामबानो जाबाय जोंना ब्लग फैदों हाय आदा दायो माहा दंनो जोंना रानिया अन सोरनि मेसेज मोनदों बियो बिन्दियानि ओइ बिन्दिया ब्लु होनदो दा थांबा खिन्था नोंनिया कमेन्ट माबा जाफैयाखै हाइद जाफैदो जोंना लेथना मा होनखो महेश नों फुराना आइडियावसो दंमोन आंना दंमोन नों आंहा बेयो जाला बियो गोदानसो बे गोदानसो जोंना लेथना भिन्दिया अन जोंना निजोम बस फैदों नै बस खल'से जानोबा दे हरलाय लाइक होआखैबा लाइक होदो दे बस जोंना भिन्दिया मा होनखो जिनो अन र' ब्लु होनि गुमै नोंनो दा गुमै ब्लु होबाय नोंनो जोंना सिएम मा होनखो खालामना कमेन्ट हरबानो खालामफिनगोन प्रियानो जोंना आब' प्रिया फैदों नामा आब' प्रियानि कमेन्टस' जायाखैलै आंनाव आं ब्लु लाखिनि जोंना नेहाया थांबायलै जोंना मा होनखो लेथना सापर्ट गैया महेश नों जेबो बियो गोदानसो आइडि गोदानसो आरोना जोंना पिर' फैबाय नै अर भाइयाबो एलबि फैखुमाना दं माथो औलै दंफैयो नै पिर' दार्लिं दे लाइक होआखैबा लाइक होदो मा ओंख्रि जानायमोन दे खोन्थाहरदो पिर' दार्लिं जोंनिया भिन्दिया अन जोंना निजोमा मा होनखो थांखु नायै आखाइनि रेखायानो गोमालांबाय बस नंगौ नामा बस आखाइनि रेखायानो गोमालांजोब्बाय आरो ना बोरै जागोनलै बस बेबायदिबा जोंना लेथना मा होनखो महेश लोगो खालामफिनदो लोगो खालामनो थांबाय खोमालाय आं ब्लु होदोंमोन लेथन ब्लु बिहरदोंमोन नालाय दे मा ओंख्रि जानायमोन दे पिर' दार्लिं खोन्थाहरदो जोंना भिन्दिया अन जोंना माबा पिर' मा होनखो होनखाबाय आं दहायनो सबाइ दाउ आयै सबाइ दाउ मायसि गोथाव पिर' दार्लिं आंनोलाय बोरो आंनोबो हरबानो जायोमोन एसे आंबो जागौमोन ना पिर' दार्लिं जोंना भिन्दिया अन जोंना लेथना मा होनखो अर भाइ साल्थि मोखां दिन्थिदो
मोखांखौ एसे बोरैबा मोनदोंलै आं दिन्थिनो बिन्दिया अन जोंना महेश गुमिया मा होनखो लेथन साल्टे साबधान चेक आउटनो लेथन जोंना महेश गुमिया सापर्ट खालामबाय नोंबो चेक खालामना बेक रिटार्न खालामफिनबानो जाबाय बे महेशआ आंनि गुमैसो बियो लेथन जा आब'नि हौवा आरो जोंना पिरुआ मा होनखो हरगासिनो दे हर दे पिरु दार्लिं जोंना जिबिता आब'आ मा होनखो आं थांथ'नोसै आगै अर आलासि फैदों जोंहा आलासि फैदों आरोना दे जेबो नङा दे आब' जिबिता जोंना मेव फैबायलै मेव आंखौ गारना फैदों नोंसोरनो बा मेवा सिआइडिसो जाफैदों नामालै मेव जोंना बिन्दिया मा होनखो अर भाई खाम जानोसै आं बायनो दे जाना ला दे बिन्दिया जोंना एना मा होनखो लाइक दानो थेंक इउ मेव मा ओंख्रि जाबोखो दे खोन्थाहरलाय मेव जोंना एना मा होनखो आं ब्लड आयै सिआइडिसो जाफैदों आरोना नोङो मेव जोंना फिरुआ मा होनखो लोगो नागिरना हो आंनो दाबो 100 जायाखै बेसे जाना दङ फिरु नोंना देलाय खोन्थाहरलाय दार्लिं बे महेशजों लोगो गैयाबा महेशजों लोगो जा फिरु दार्लिं जोंना सिएमआ मा होनखो फिरुनि खुमब्रा जानानै गोरखांगासिनो फिरुनि खुमब्राजों दाउजों जानानै गोरखांगासिनो दं नामा सिमब्र' जोंना मोसा मा होनखो बिन्दिया जयेन बिन्दिया बै माबासोलै रन्जनसो गुमै र' ओमफ्राय मा होनखो बे आरदिसो माबाया माबा आरदिनो बिदि बायसो बे माबाया बिन्दियाया लेथना मा होनखो प्रिया दैमारि दार्लिं सना लाथा एम्फौसोमोन लाथा एम्फौ गोथावथार माथो जोंना फिरुआ मा होनखो CMM ब्लग होनना मिनिबायलै जोंना मा होनखो लेथना महेश वाइट होनना बुंदों आरोना नेथ' होननानै जोंना एना मा होनखो जाबाय आं मेवनो मा ओंख्रि जाखो दे खोन्थाहरदों मेव जोंना महेशआ मा होनखो अके लेथननो नोंना दायो बेसे जाना दं देलाय खोन्थाहरलाय फिर' जोंना सुसमिता नानि फैबायलै हाय नै हेल' सुसमिता नानि मा खबर जोंना एना मा होनखो मेवा जादों आंनो गोथावानो दे जोंना सुसमिता नानिया मा होनखो लाइक दानो थेंक इउ सुसमिता नानि जोंना फिरुआ मा होनखो फिरु दार्लिंआ 82 ल'सो 82 बा होमबा 80 दा हरगोन र' फिरुनो 88 खालामना हरगोन आं नोंखौ र' दा 6ता आइडि हरबावगोन आं नोंनो र' दा एलबि दोनबोला एना मा होनखो र' 2 मिनिट दे मावजि मेव जोंना सुसमिताया मा होनगोन दानिया मा ओंख्रि जाखो आदा जोंना माबासो आलु फान्थावसोमोन होननानै जोंना मा होनखो सुसमिताया मोजां आदा नोंनालाय मा खबर आंनाबो दं माने गेजेरावनो दं आंनाबो मा ओंख्रि जानानै होननानै दे खोन्थाहरदो सुसमिता जोंना महेशआ मा होनखो आंना नाम चेन्ज खालामनायनि नामा बैनाय महेश मट' ब्लगार लानोसै नामा लाबानो जाबाय दे गुमै लानोबालाय जोंना फिरुआ मा होनखो महेश आंजों दंखायो नामाथाय गुमै चेक खालामनानै नायलाय बे फिरुदों लोगो गैया जोंना सिएमआ मा होनखो आंनोबो हरब्रा बायनो जागोन र' हरगोन लासैनो हरगोन जोंना फिरुआ मा होनखो नायलाय महेश लोगो दंना गैया होनो जोंना लेथना मा होनखो महेश सापर्ट खालामबाय आं फुल भिडिअ नायनानै
कमेन्ट चेक खालामदो नोंनो रिटार्न खालामफिनबायनो महेश गुमै नोंखौ दे चेक खालामना लाबानो जाबाय। जोंनानिया मा होनो सुस्मिताया दालि आलु सोमोन दालि आलु सोमोन आरोना दे गोथावआनो दे। जोंना महेश गुमैया मा होनखो दं आगै फ्रेन्ड दंनो दंखायनो फिर' नोंजों जोंना मा होनखो फिर'आ अनलि 82ल' बेबो दा 4-5 जाबानो आनजाफिनो मैया लानायफ्रा आरोना जेबो नङा बिदिनो आनजाखायो बेबायदिनाबो बै खेनसे बिदिनो आंना बे समावहा जाया जाबाय थादोंमोन ओमफ्राय जाबायबो जाबाय बोरैबा 100 बा आरो नै दा माबाखौनो बारनो हाया 350खौनो बारनो हाया जागासिनो दं आं दायो। मोनसेबो थालांनि जाबाय थादों आंनिया दामानि सापर्ट लाबानो नै मैया दाख्लैनिफ्राय आरो खैथामान थालांग्रा जालायदोंलाय। जोंना मा होनखो महेश गुमैया थेंक इउ लेथ'नो जोंना फिर'आ मा होनखो अके हरबायनो दे दा हरगोन आं फिर' दार्लिं सिन्था खालामनाङा नोङो। जोंना लेथ'ना मा होनखो सुसमिता नों ओंखाम संनाय जानो लुगैसोदों आंनो सुसमिता नानि नै लेथ'ना नोंनि ओंखाम संनाय जानो लुगैदोंनो। जोंना सुसमिता नानिया मा होनखो आइयो लेथ'न नंगौ नामा होनना मिनिबायलै। दे लोगोफोर सोर सोर दङ दे कमेन्ट खालामदो कमेन्ट। बिखुंगुरा बोरो सुसमिता नानि बिखुंगुरा जोंना महेश गुमैया मा होनखो मट' ब्लग मट' ब्लगि नंनि थांखाय पार्ट सफैबाय दिनै माने बुजियासैलै आं मोजां गुमै। जोंना लेथ'ना मा होनखो सुसमिता नंगौ आगै सना लैनो जोंना सुसमिताया मा होनखो है मिथिया आं बेबा बिखुंगुरखौ आदा बिखुंगुरखौ मिथिया आरोना जोंना आब' लिना फैदो हायनो हेल' आब' लिना आगै सना होनना बुंदों आरोना आब' लिनाया जोंना मा ओंख्रि जाबोखो दे खोन्थाहरदो आब' लिना। थांथ'नोसै बाय आइया रायो जोंहा गोबाव थाबा लाइक थेंकिउ दे दसे समबाबो आंनि एलबो नुजाफैनायनि थाखाय सिएमब्र'। जोंना सुसमिताया मा होनखो फै होमबा आलासि जाफैदो रा लेथ'नो आलासि जानो थाखाय लेंहरबाय लेथ'न नै नोंखौ थांदो दे नों आलासि जानो। जोंना मा होनखो लिना ब्रह्म ओंखाम जाबायना नोंनो जोंना लेथ'ना सोंहरदों आब' लिनाखौ जोंना महेसआ मा होनखो थै साला नेट आब' लिनाया मा होनखो आंहा दा सम मोनथारा आगैनो सम मोनाखै आरोना जोंना मा होनखो पिरुआ बिन्दिया बर'जों लोगो गैयामोनदांलै बिन्दिया चेनेल गैया पिर' दारलिं बिन्दिया बे बिदि भाइनि सापर्ट आइदिसो बियो बिन्दियाया पिर' दारलिं। जोंना लिनाया मा होनखो आं न'आवसो दंफैयो न'आवसो दंहैयो आरोना जोंना आब' लिनाया जोंना लेथ'ना मा होनखो सुसमिता बहानि जाखोमोन नोंलाय बावबाय आंनो जोंना पिरुआ मा होनखो नोंस्रालाय मा ओंख्रि जोंना माबासोमोन पिर' नोंना कमेन्टआ हाइद जादों दे आं ब्लुनि दा थांबा खोन्थालां। जोंना आलु फान्थावसोमोन जोंनाबा जोंना सुसमिता मा होनखो डाटा चेन्ज खालामनिलै आं र' लोगोफोर
एयारटेला बिराद प्रब्लेम होदों दा जिअ'आवसो माबाफिनबाय आं र' जोंना मा होनखो ससमिता सट थांगोन र' सुटि मोनबा आं अरबाय साल्टिजों आंजोंनो जोंना फिरा मा होनखो उदालगुरि मा गामिनि ससमिता होनो जोंना मा होनखो ससमितानिया फिरु आं फिरु नों खोन्थाग्रोदो दे जोंना माबाया ससमिताया माबानिलै डिमाकुसिनि दा फिर' नों खोन्थाहरदो जोंना ससमिता डिमाकुसिनि जोंना लेथना मा होनखो ससमिता सट मा गामिमोन नोंनालाय जोंना एस डि फैबाय दे हाय अर दानो हेल' हेल' एस डि ब्र' लाइक होखाबा लाइक होदो दे जोंना फिरुआ मा होनखो र'लै आं एसे उनाव खोन्थागोन फिरुआबो उदालगुरिनिलै मिथिखायो आं नुनाय मोनबाय थाखादों आं फिरुखौ अबेयावबा जोंना दाख्लै खोन्थालायबावब्रा आं उदालगुरिनि नङा होनना जाबाय थाबावो बिखंखोनि एल बियाव आं मिथिखाथारदों उदालगुरिनि होननानै जोंना सुसमिताया मा होनखो फैबानो जाबाय दे लेथन जोंना लेथना मा होनखो आंबोथ' उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सुसमिता सटनो जोंना नानिया मा होनखो फिरु नानि माबा सुसमिता नानिया फिरु मानोलैनो जोंना फिरुआ मा होनखो ओरैनो सुसमिता होनो जोंना एसटिया मा होनखो अरबाय खानाव अबेले खाना खानु बायो जोंना महेशकुमाया मा होनखो मटु ब्लगनि थाखाय पार्ट सफैबाय दिनै होनदों मटु ब्लगनि नों बानायदों नामा गुमै जोंना मा होनखो ससमिता नानिया मानो खोन्थादो आदानो खोन्थानाङा आरो ने दे होमबालाय खोन्थाला दे नानि दे खोन्थाला आङो जोंना लेथ्रा मा होनखो बुंदो सुसमिता गामिखौ ने जोंना एसेया मा होनखो लाइक दिया मो और भाई थैंक यू एस डी जोंना फिरा मा होनखो ओइ अर बारा बुंनाङा दे बुङा दे मा होनखो फिरा दार्लिंआ मोनगोन नों आंजों मोना नोंखौसो मोनबोगोन होनबालाय आं मोनगोन बाला एसडि नै मोनगोन नै फिरुखौ आङो मोनगोनबाथ' मोजांसो फिरु जोंना सुसमिता नानिया मा होनखो ओइ फिरु नों बहानि खोन्थादो रानो जोंना फिरा मा होनखो एसडि मा खबर नो जोंना एसडि मा होनखो मट' नेपाल को काटानो जोंना फिरुआ मा होनखो लोगो हमगोन र' नोंखौ सुसमि मालाबानो जोंना लेथना मा होनखो ससमिता सट खोन्थादो डिमाकुसि मा गामिनि ससमिता सटनो जोंना एसटिया मा होनखो फिरु मोजांनो दे लोगोफोर सोर दङ दे कमेन्ट खालाम दे जोंना ससमिताया मा होनखो लेटन आं बरागाबारिनिलै नोंलायनो मा बाबा मासि गोलाव नामलै बरागाबारिनिलैनो जोंना फिरुआ मा होनखो एसडि मा ओंख्रिमोननो दे खोन्थाहरदो लेथन नों मा गामिनिनो दाना नों खोन्थाहरदो बेक सुसमितानो जोंना मा होनखो जोंना मा होनखा माबाया एसटिया आं ओंखाम जायाखैलै फिरुनो जोंना फिरुआ मा होनखो नों मा गामिनि होनो फिर डार्लिं एसडिया मा गामिनि बिदिबाया मा गामिनि आंबो बे गामिनिनो एसडि नो जोंना फिरु दार्लिंआ
एस डि बिदिबाय आं मोनसे गामिनिनो रा फिर' दारलिं जोंना लेथना मा होनगोन सस्मिता बोरै बोग्रि बारिनि नामा नोंनो बोग्रिबारिनि नामा नोंनो सस्मिता सोंहरदों जोंना एस डि आ मा होनगोन अरबाय नों फिरुखौ लानोसैलै अरबायनो मा अरबाय आं फिरुखौ लानोसैलै अरबायनो है फाग्ला नोंना फुजा बिनानाव दंखायो माथो फुजा बिबोनांखौ लादों नोङो फिरुखौ आंसो लानो नागिरदों आं बिसोरखौ मिन्थिया दाबो मा गामिनिनो उदालगुरिनि खोलाहा जोंना उदालगुरिनिफ्राय ओरै हाबबानो मोनो फिरु जोंना लेथना मा होनगोन सस्मिता नों गोमसारखौ सिनाय मोनो नामा नो सस्मिता नों गोमसारखौ सिनाय मोनो नामा नो नै सोंदों जोंना मा होनखा सस्मिताया लेटन आं बारा बरा बरंगा बारिनिसो बरंगा बारिनिसो आरो एस टि कमेन्ट हाथायसै र' ब्लुदिया समाव तुमाक जुवा टाइमाव कयखिनि जाबा नोंबो आंनि फुजाखौ लानोसैबा ओइ आं लायालै एस टि फुजाया नोंखौसो नायो जोंना सस्मिताया मा होनखो सिनाया आं गोमसारखौ लेथन होनो जोंना मा होनखो एस टि आं माजबाटनिसो फिरु होनो जोंना फिरुआ मा होनखो दे खोन्थादो नोंसोर मा गामिनि दे खोन्थालायनो एस टि दे खोन्थाना हरदोलै मा गामिनिनो दे खोन्थाना हरलाय एस टि मा गामिनिनो जोंना लेथना मा होनखो सस्मिता सत आं आमजुलिनिनो जोंना फिरुआ मा होनखो दार्लिंआ एस डि ए नो আমার নিয়ার বা আহিছে দেই চেংনাং বুলি কৈছে হাই বুলি কৈছে হেল্ল' নিয়াৰ বা মেইন আই ডিৰ লগত আহাচোন মই এদিনা চেক কৰি চাইছিলোঁ হাইট হৈ আছিল যে এইটো আনহাইট কৰিছিলোঁ মেইন আই ডিৰ লগত আহি চাওকচোন হয় না নাই চেংনাং কি বুলি কৈছে নিয়াৰ দেই মই চিনি পাইছোঁ মই চিনি পাওঁ বা মেইন আই ডিৰ লগত আহি চাওকচোন সেইদিনা হাইট হৈ থকাটো মই আনহাইট কৰি দিছিলোঁ लेथना मा होनगोन सस्मिता हसा आलासि जागोन दे नोंसानाव जागौमोन आरोना जोंना सस्मिताया मा होनखो आमथिंलै आमजुलियालाय माहाथिंलै आमजुलियालायनो आमजुलिया उदालगुरिनिफ्राय साहा दावखोनांगौलै उदालगुरि टाउननिफ्राय जोंना नियारबा नियारबा কি বুলি কৈছে লাইক ডান বাইটি থেংক ইউ নিয়াৰবা নিয়াৰবা কি বুলি কৈছে তাৰপিছত লেটনা মাৰ্কা আমজলিয়া हरिसिंगा खाथिनि जायोलैनो जोंना सस्मिता मोनखो आयु लेटन जोंहानाव गैया आइजों आं लाजियो आंनो जोंहानाव गैया लाजियो आं नियारबा गोलैसो भात खालि খালোঁ নিয়াৰবা খালোঁ কিবা কি বুলি কয় বেঙেনা আৰু আলুৱে আছিল একো নাই আজি সস্মিতা মানকে होनना बुंदों आरोना नियारबा কি বুলি কৈছে हाय एस टि भाइटि বুলি কৈছে एस टि কি বুলি কৈছে नोंलाय फिरु बहानिनो ক'ত হয় বুলি কৈছে আৰু ন তাৰপিছত एस टि কি বুলি কয় हेल' नियारबा কি খবৰ বুলি কৈছে তাৰপিছত नियारबा কি কৈছে ভাত খালা एस टि भाइटि বুলি কৈছে ভাত খালা নাই সুধিছে তোমাক কৈ দিয়া দে एस टि তাৰপিছত লেটানে কি হৈছে सस्मिता सत गैयाबा लोगो दं गोबां लोगो दं आंहा नोंसोरनि धेमाकुसि सिंनो
নিয়াৰবা কি কৈছে ভাল তোমাৰ মোৰো ভাল নিয়াৰবা ভাত চাত খালি না নাই নিয়াৰবা मा होनखो নাই খোৱা নিয়াৰবা আপুনি বুলি কৈছে আৰু ন তাৰপিছত নিয়াৰবা কি কৈছে মজা খানা और ভাইটি হয় নাকি নিয়াৰবা लेटना मा होनखो सस्मिता बनजारखौ सिनायो नों बनजारखौ सिनायो नोंनो जोंना सस्मिता मा होनखो बुजियासै आं लेथा होननो बुजियासैनो जोंना जे नार्जारि फैबाय हरबायनो हेलौ जे नार्जारि ब्र खबरफ्रा बोरै दे खोन्थाहरदो नियारबा কি বুলি কৈছে आलु ढेकिया दालि माছ भाजा एन्ड ডিম फ्राय তামাম মজা আছিল দেই নিয়াৰবা তাৰপিছত নিয়াৰবা কি বুলি কৈছে কি খালা এছ ডি ভাইটি বুলি কৈছে আৰু এছ ডি ভাইটি কি খাইছো বুলি সুধিছে তোমাক নিয়াৰবায়ে কৈ দিয়া दे रैसुमै अफिसियेल फैदों जानानै मा खालामदों आदानो दं नै एलबि होलागासिनो दङ नियारबा কি কৈছে और भाइटी বুলি কৈছে আৰু ন एस डि मानखौ मजा खाला ने नियारबा বুলি কৈছে আৰু না তাৰপিছত লেथানে কি বুলি কৈছে बनजारखौ सिनाय मोनो नामा होनदों आङो बनजारखौ सिनायोना सिनायानो सोंदों नोंनाव सस्मिता जोंना मा होनखो नियारबा কি কৈছে एस डि भाइटी বুলি কৈছে আৰু না एस डि কি বুলি কৈছে একো খোৱা নাই মই বা বুলি কৈছে আৰু ন একো খোৱা নাই আৰু ন তাৰপিছত সস্মিতাই मा होनखो सिनायालै आंनो सिनि नापाय आरो न তাৰপিছত रैसुमै मा होनखो मा गामिनि आदानो आं उदालगुरिनिलै ब्र रैसुमै आं उदालगुरिनि जोंना लेटाना मा होनखो एस डि ब्लग हिनजाव नांगौ आंनो हिनजाव नांगौनो एस डि नै लेटानो दे खोन्थाहरदो जोंना एस डि मा होनखो पाছত খাম মই পাছত খাবি আৰু ন তাৰপিছত নিয়াৰবা কি বুলি কৈছে एस डि ভাইটি খুৰাৰ গা ভাল নে হ'লেনে খুৰাৰ গা ভাল হ'লেনে সুধিছে তোমাক एस डि কৈ দিয়া दे पिर'डार्लिं थांबाय नामा दे खोन्थाहरदो जोंना मा होनखो जे नार्जारिया उन्दुदों मा ओंख्रि जाखो दे खोन्थाहरदो जे नार्जारि ब्रादार जोंना नियारबा কি কৈছে एस डि भाइटी আজি ডিউটি আছে নাই एस डि ডিউটি আছে নাই সুধিছে তোমাক दे কৈ দিয়া जोंना रैसुमैया मोनखो आंबो उदालगुरिनि उदालगुरि आंना माबा एख्राबारि होनना बुङोलै नोंना मा गामि दे खोन्थाहरदो आंना एख्राबारि होनना बुङो जोंना फिरा मा होनखो दे एस डि आनो गुबुन आइडि दंबावोब्ला आंखौ सापर्ट खालामदोनो एस डि गुबुन आइडि दंब्ला नै सापर्ट खालामनांगौनो पिरु दार्लिंखौ दे खालामहर जोंना पिरु दार्लिंआ मा होनखो मा जाखो नो जोंना मा होनखो एस डिआ खुरा मुरिसे বা নিয়াৰ खुरा मुरिसे এদিনা মৰাটো বুলি কৈছে নাকি এছ ডি তাৰপিছত লেথনে কি কৈছে লেথনা मानखो होनबाथ' नों डेमाकुसिनि नङा नों सस्मितानो सस्मिताया मा होनखो पिरु बहानिमोन खोन्थायासै हा र' नोंनो खोन्थानांगौनो पिर' दे जोंना एस डिआ मा होनखो बा नियारबा जोंना रैसुमैया मा होनखो आदा गरायमारिनि आदा गिर्जा न' खाथियाव गरायमारिनिसै आरो ना नोंबो जोंना पिरुआबो नैबे जोंनि बे ससेनिलै पिरुआबो सिनायखाथारो आङो पिरुखौ जोंना पिरा मोनखो नों एख्राबारिनिसो सिनायखाथारो पिरुखौबो सिनायखाथारदों नैबे जोंनि खाथिनिनो बेबो जोंना एसटिया मोनखो हरबायनो जोंना नियारबा কি বুঝছে খুৰা গা ভাল হৈছেনে কৈছোঁ এচি হেণ্ডৰ খুৰাটো গুচি গ'ল ওপৰত নিয়াৰবা কি বুলি ক'ম আৰু ন এৰিখিনি গুচি গ'ল চবকে जिया मा होनखो एन मोसाहारिनि एलबि दानदों
एन मुसाहारिनि एलबि दानदों बावदों उन्दुलांदों नानै औ जोंना एसडेमानखौ लेटन साल्टे सुसनाव बिना लानो जोंना सुसामानखौ टच इउटुबारफोरा उदालगुरि देस्टिंनि गोजा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गोजा नामारा जोंना ससमिताया जोंना पिरामोनखौ ससमिता र' खोन्थागासिनो एसे साब बारायबावथों आंनो सुसमिता जोंनि बे खाथिनिलै माबा सुसमिता फिरुवा जोंना एसडेमानखौ बहानि फिरुवा अरबाय नैबे माबानि बायदिसो होदों आं नैबे हाफागाव नैबे खैर'गुरि बे ससेथिंनि बायदिसो नुदों आङो एसडि बेखौ दा मोनसे माबायाव नुदों बेखौ मोनसे भिडिअ'आव नायनानै आं हमनो हादों आरो ना जोंना नियारबा क्या लिखेছে এসডি ভাইটি তোমার সাপোর্ট আইডি আছে নে মোক সাপোর্ট কৰিবা বুলি কৈছে এসডি সাপোর্ট আইডি আছে যদি সাপোর্ট কৰিব লাগে বোলে নিয়াৰবাক সাপোর্ট কৰি দিয়া जोंना सुस्मिता मोनखौ बा फिरो बिदिसो आरो नो जोंना फिरा मोनखौ सिनाया दे ओइ अरनो बारा बुंनाङासो बुंगासिनो दं दे बुङाखै दे फिर डार्लिं मोनथिखादों आं नोंखौ जोंना नियारबा गेलुसो हय अर फाइटि नियारबा তাৰপিছত रैसुमै मानखौ एख्राबारियाव थांबाय थायो बेरायनो नुवा माथो आदा दैथुनजों बेरायनो थांदोंनो आं माने आदा दैथुन माने बुजियासै दे आं दैथुन माने एख्राबारियाव थांबाय थायो बेरायनो उहा माथो आदा दैथुनजों बेरायनो थाङो आं माने बुजियासै आं रैसुमै हमनो हायासै दे आङो जों गामिनि दैथुन ना बेलेग गामिनि जोंना एस टि के बोलছে नियारबा हब दे बा বুলি কৈছে लेथना मानखौ आं सुस्मिता आलासि जागोन आं सुटि मोनबाथ' नोंस्रानाव सुस्मिता सर्ट अरबाय साल्टिजों आंजोंनो जोंना बिरामानखौ इन्स्टायाव लोगो हमगोन सुस्मितानो इन्स्टायावसो लोगो हमबावगोन पापा नियारबा गेलेबोसो एस डि भाइटि बोली से जोंना एस डि मानखौ फिर बहानि नोंहा खोन्थादो दे जोंना फिरमानखौ खोन्थायालै सापर्ट खालामग्रोनो सुस्मिताया मानखौ फै लेटन जोंहा दिनै धोनि नङा दे हले गोरिबसो लाजियो आं धोनि नङा आरोना गोरिबसो बेखायनो लाजियो जोंना एस डि मानखौ फिर सापर्ट आइडिखौ हरगोन मानखौ हरग्रो होनो जोंना सुस्मिता मानखौ एस डि फिरुवा अर आदानि बाजैसोलै अनजि आइसो दे अनजि फैबाय थ्रियाव होनाया मालाबानो एसे एडभान्स होग्रोबायलै आं अनजि दय जोंसारनि एलबियावलाय मानो फैयासै एथ' नागिरदोंमोन आं नोंखौ जोंसारनि एलबियाव दहायो जोंना फिरुवा मानखौ नाङालै सुस्मिनो जोंना मा जोंना रैसुमै मोनखौ मा नाम आदा नोंना आंना दैमु होनना बुङो दैमु जोंना सुस्मिता सर्टआ मा होनखो फिरो होनना मिनिबाय जोंना एसडिया मा होनखो सुस नों जाला माला दा बुंबाय था दे नियारबा गेलेबोছে एसडि फाइटि আজি ফেচ এল বি অন কৰিবা নে বুলি কৈছে আৰু ন এছ ডি ফেচ দেখাই কিনে এল বি অন কৰিবা না নাই বুলি সুধিছে তোমাক নিয়াৰ বায়ে কৈ দিয়া তাৰপিছত এছ টি আমাৰखौ फिर आंना इन्स्टा गैयालै होनना मिनिबाय जोंना सुसामानखौ एस डि नंगौलै जोंना फिरामानखौ ससमि अनो जोंना नियारबा गेलेছে अर भाइटि মই অলপ পাছত আহিম দে মানে टक पानी थोड़ी लो दे दे
तारपिছত लेथना मानखौ बिनिफ्राय ससमितासर बेफोरो जेबो नङा मा मानसिफोरखो नांलायलायो नामा माहाजोन गोरिब जेबो राग गैया ससमिता सट बेफोरखो सानना जेबो लाब गैया नंगौदा आरो जेबो लाब गैया अनजिमाखौ आं मिथियाखैनो ओंख्रिसो संदोंमोन फात्ता मोनासै आं कल खालामनो होबाय थादोंमोन र' अनजि नोंनिया मेसेज हाइट जादों ब्लुनि आं दा थांबा खोन्था माबालै नोंखौ कल खालामनो होबाय थादोंमोन आं जोंसारखौ कलखौनो खालामथारा नियारबा के लोगों से बाय डे और भाईटी डे बाय नियारबा के लोगों से एस डी भाईटी बाय डे बोले कैसे सुस्मिता मन का लेटन ले ना मिनी बाजे ना अनजिया मन का नोंनियाव फैयाखै नामा बियो दहाय दसेल' फैदोंमोन मोननै ना मोनथामल' कमेन्ट हरनानै ओमफ्राय गैला गायब जाबाय मानसियानो लाइकल' होबाय ओमफ्राय गायब जाबायबो जोंना फिरुआ मा होनखो देलै आंखौ 100 खालामना होदोनो जोंना सुस्मिता मोनखो एस डि सल्था लाइफ होआ नामा एस डि सल्था लाइफ होआ नामानो जोंना मा होनखो रैसुमिया मा होनखो आदा जिउस बसुमतारीखौ सिनायो आं नोंसिनि गामिनि दा जिउसआ जोंनि गामिनिनो रैसुमै जिउसआ जोंनि गामिनिनो बेहाबो चेनेल दङ ना जिउसआबो बेना बेसेबांबा थांबायलै बेसेबांबा के थांबाय बेसेबांसो थांखोमोनथाय जोंना एस डि आ मा होनखो ओके नियर बा 500 DM दे बा বুলি কৈছে তাৰপিছত লেটনৰ মান সুস্মিতা শট हामा मानसिफोरखौ लाजिनो नोंबो बर' आंबो बर' सस्मिता नंगौथ' आरो नियारबा गिलुसे अके एस डे बायटि दे बाय दे বুলি কৈছে नियारबा কি কৈছে बाय ओल्ड फ्रेंड বুলি কৈছে আৰু না सस्मिता मानखो लाजियालै आं लेटन रावखौबो लाबोआ दे जोंना अनजिमाखौ नंगौ नामा जोंना मा होनखो एस डिआ सुस आं होआलै 6 दिन उनावसो होगोन आं सुस जोंना मिनिबाय जोंना फिरामानखो एस डि सापर्ट खालामदो गाबोन गुबुन आइडिजोंनो एस डि सापर्ट खालामनो थाखाय खावलायदों नै जोंना लेटना मा होनखो मोनबाबो थांगोन आं सुस्मिता शट आलासि जाहैथारगोन मिथिखा नों सुस्मिता शट ना जोंना रैसुमै मोनखो 17.5K थांबाय आदा बिना 70 दाख्लैनो बुंदोंमोन माने 17.70 बेसेबांबा थांबाय होनना बुंदोंमोन आं सिगाङाव ओमफ्राय दाहालागै 17.5 थांबायदां आरो गोबावनि ना बिनिया गोबावनि चेनेल जोंना एस डि मोनखो फिरु खोन्थाग्रो दे जोंना सस्मिता मोनखो बिदिसो आरो एस डि जोंना लेटना मानखो सोर रेनु जाखो सस्मिता शट नो जोंना फिरुआ मानखो एस डि थोद आं मोनथिथारा थोद एस डि नों मानिथारा जोंना एस डि मानखो सुस होनना बुंबाय आरो ना जोंना मानखो फिरु दे खोन्थादो ना मा जानो खोन्थाबा नो जोंना अनजिया मानखो नोंनालाय बेसे गोबावनिनो आंना मैया दाख्लैसो खुलिनायलै बैसागुआवसो खुलिनाय आंना बैसागुआवसो खुलिनाय अनजि दारलिं जोंना लेटना मा होनखो सुस्मिता शट मा मुं नोंना फेसबुकआ जोंना सुस्मिता मोनखो र' दे लाइभ दोनथ'नाङा फैफिनबाय दं आं दे फैफिन दे दोनथ'आ आङो दे सोर दं दे कमेन्ट खालाम दे कमेन्ट जोंना मानखो एस डि आ पेरु आं दा 5 बाजिनि उनावसो हरनो हागोन आंना दा एमबि गैया दा मोनानि 5टानि उनावसो हरनो हागोन आरोना दा एमबि गैया जोंना मानखो पेरुआ भिडिअ लाबोनानै
उनाव खोन्थागोन आं दे सापर्ट खालामग्रो थै भिडिअ लाबोनासो खोन्थागोन नोङो जोंना अनजि दालिया माखि इस नोंगौनो औलै अनजि दालिं नोंगौथ' आरो जोंना एम एल प्लेइं गेमिं फैबायलै हेलौनो हेलौ हाय जोंना एम एल आ मा होनखो फैलायबाय आदा आङो थेंकिउ लाइक होदो दे अननानै प्लिज जोंना पिरामानखो एसडि अके हरबानो जाबायनो दे कमेन्ट खालामदो लोगोफोर ओइलाय नै दासो फैफिनबाय गुमैया हेलौ नो गुमैया दासो आरो अबाव गोदोना थाहैयामोन नोङो गुमै जोंना मा होनगोन लेथ'ना अनजि बसुमतारी फुल भिडिअ नायनानै सापर्ट खालामदो फिक्स सापर्ट अल आंहा आरो रिटार्न सापर्टनो अनजि सापर्ट खालामनो थाखायनो जोंना लेथ'ना बुंदों नोंगौ जोंना जोंसार गुमैया मा होनखो हेलौ गुमै जोंना मा होनखो फिरा एमारा सोर लोगो जानो हागोन ना हाया एमार सोरनो दे खोन्थाहरदो लोगो जानो हागोन ना हायानो फिरवा सोंहरदों जोंना मा होनखो जोंसार गुमैया हेलौ एसडिया मा होनखो चार्जबो गैला अरबाय 20%ल'सो अरबाय नंगौ नामा एसडि जोंना जोंसार गुमैया हेलौ नो जोंसार गुमैया हाय नो हाउ आर इउ नो जोंना जोंसार गुमैया अनजिया मा होनखो दासो नाब्लायानो जोंना जोंसार गुमैया मा होनखो इउ आर माइ हेंनो जोंना गुमैया मा होनखो गायदे नो जोंना एसडिया मा होनखो अनजि मा खबर नो जोंना रैसुमा मा होनखो आदा नोंनि नाम्बार हरनो हागोन नामा नो दाथ' आं बेयाव बोरै हरनो नाम्बारखौ एल बि आव हरथाव जायाना रैसुमै आंनियाव नोङो फेसबुकाव दैमु बसुमतारी लिरनाय दङ बेयावहा सार्च खालामना फेसबुकाव हरना दोनबानो जाबाय आं बेयाव हरगोन दे जोंना एमारा मा होनखो औनो जोंना अनजिया मा होनखो लागावनो जोंना अनजिया मा होनखो मोजां एसटि नो जोंना लेथना मा होनखो अनजि बसुमतारी लोगो जागोन ना जाया आंजोंनो अनजि लोगो जागोन ना जायानो लेथना सोंहरदों जागोन मानो लोगो जाया जानो अनजिया सापर्ट खालामलायबानो जाबाय दे जोंना जोंसार गुमैया मा होनखो नाब्ले गायदे होनो जोंना एमारा मा होनखो आदा नोंसोर गामियाव साबेसे इउटुबार दंनो जों गामियावथ' दङलै जिखिजाया मथा मथि 10 जनसो दङ गामि दरसेयावनो गामियाबो गिदिरथारना गामियाबो 104 घर ना मा दोङो गामियाबो इउटुब चेनेल गोनांफोराबो 10 जनसो दङ टटेल जोंना एसडिया मा होनखो मा ओंख्रि जाखो अनजि नो जोंना अनजिया मा होनखो अनजालिसो होनदोंमोन बियोनो अनजालिसो जोंना एमजे आबो फैबाय हेलौ आगै मा ओंख्रि जाखोनो एमजे आब' हेलौ जोंना ओंख्रिया आलु फान्थावसोमोन आब' एमजे नोंसिनियालाय मा ओंख्रिमोन खोन्थाहरदो आब' एमजे जोंना अनजिया मा होनखो जायो लेथ'नो जोंना एमारा मा होनखो मिथियो आदा आङो नो जोंना एसडिएम मा होनखो अर भाय आं ओंखाम जानि र' दे अके दे ब्लु लाखिना दोनसै आं एसडि जाना लागोर जोंना अनजिया मा होनखो दालि अमा बेदरसोमोन एसडि नो आयै गोथावथारमोनलै अनजि दालिमोनना जोंना जोंसारा मा होनखो मारै जाखो नो जोंना लेथ'ना मा होनखो एमजि ब्रह्म ओंखाम जाबायना नो जोंना एसडिया मा होनखो गोथाव अनजि नो जोंना फिरो दार्लिंआ मा होनखो आं थांथ'नोसै अके दे फिरु दे ब्लु लाखिबाय आं दे फिरु जोंना रैसुमिया मा होनखो आदा बेरायनो थांगोन र' दे फैबानो जाबाय दे रैसुमै फैबानो जाबाय जोंना एमारा मा होनखो अल फेमिलि बेसां दं आदा नोंस्रा जोंना टटेल दायो साब्रैल'सो दंलै ब्र'
फंबाय साब्रैल'सो दङ आइ दङ बाबा दङ ओमफ्राय बिनानाव दङ जों साब्रैल'सो जोंना अनजिया मा होनखो मा मावनायमोन होनाब्लानो मा मावनायमोन होनाब्लानो सोंहरदों गमाय नोंखौ जोंना अनजिया सोंहरदों जोंना आबै अनजिया मा होनखो जाखांबाय जोंहा थास' आथिं फाजा मिक्स दाल गोथाव दे आबै अनजिया जोंना एसे मा होनखो पिरु खोन्थादो दे खोन्था थांदो दे बे बायेनगाव बे ससेनिलै बेयो एस डि बायेनगाव ससेनि जोंना मा होनखो लेथना अनजि बसुमतारी नों आंनि अनजालिबा आं अनजालि मोनबाय मिथिखा नोंनो आयौ जोंना मा होनखो जोंसार गुमैया दुगैदोंमोन नाब्ले होनो जोंना अनजिया मा होनखो लेथन खालामना कमेन्ट हरना दोन मोननैसो भिडिअ नायना आं दा हरगोन दा हरगोन लेथन खालामना दोनबानो जाबाय जोंना फिरमानखौ ब्लु लाखिदो आरो दा गुबुन आइडिजों हरनो दाबाव दे हरगोन फिर' दारलिं जोंना अनजिया मोनखो एसे एथ' थाबनो जोंना लेथना मा होनखो एमजे जा गोथाव जायै आब' नोंनो जोंना अनजिया मोनखो अ बिदिसो होनबा लेथननो जोंना मा होनखो जोंसारा औ नाब्लेनो जोंना रैसुमै मा होनखो दे आदा थांथ'नोसै बाय आदा दे दसे समबाबो आंनि लोगो नुजाफैनायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय नोंनिसिम जोंना जोंसारा मा होनखो नोंस्रालायनो जोंना जोंसारखौ र' ब्लु होनि आं नोंना मेसेज साइड जाफैदों जोंना जोंसारखौ मा होनखो अरबाय आं नोंखौ गोसोखांबाय थादोंमोन नोंगौ नामा गुमै जोंसार दाख्लै नुनायखौ अनजि नाब्लेनो खोन्थानो दै जोंखौ लोगो हमनायखौ जोंना मा होनखो आबै एमजे मा होनखो है नङा लेथन आगै नोंहालाय मा जाखो आगै नो लेथन मा ओंख्रि जाखोनो आबै एमजेया सोंहरदो जोंना लेथन मा होनखो अनजि बसुमतारी लोगो खालामदो होनो जोंना अनजिया मा होनखो ए गोथाव मा होनखो अनजि बसुमतारी माने आं गोथाव बुजियासैलै मा सौरगा बुजियासैलै आं अनजि जोंना एमजेया मा होनखो एसडि आगै मा ओंख्रि होनो जोंना माबाया मा होनखो लेथना एमजे आब' आंहा लाथा एम्फौ फाजासोमोन जोंना एमजे आब'आ मा होनखो लेथन आगै ना मासे लाथा एम्फौ जायोनो लेथन आगै मासे लाथा एम्फौ जायोनो जोंना जोंसारा मा होनखो जोंसार गुमैया अरबाया दाना जा गोसो अरफाया दाना जा गोसोखाङोथ' नाब्ले होनो गुमै जोंना गुमैया मा होनखो नोंनो खोन्थाखाबाय माथो थामनेल होनानै नंगौ नामा गुमै बावदोंसो आंबो जोंना अनजिया मा होनखो मानो बिदिबा नाब्ला होनो जोंना एमजे आब'मोनखो अर आगै गरम आगै गरमथारना बोथोरानो औलै गरमाबो एमजे मा बुंनो खानायखौ हाबावाखैसो आं आब' एमजे जोंना जोंसारा मा होनखो सं रोङानो संनो रोङा आरोना जोंना अनजिया मा होनखो लेथन बानायबाय आंनो जोंना जोंसार गुमैया मा होनखो आं मोनथियालै अरबाय सो मिथिगौनो एसटिया मा होनखो आब' एमजे दालि रुनायसो जेबो मोनजाथ'वा दा 16 एसटिआ दायो जेबो मोनजाया एसटिना माने एसटि बिबटिया एसे माबा जाबायना दाख्लै बिनि थाखायनो एसटिआ जेबो मोनजाया दायो
जोंना सोर फैखो बिनिता ब्लगनो हायनो हेल' बिनिता जोंना एमारा मा होनखो आदा आंनिखौ ब्लु होदोनो अके र' ब्लु होगासिनो दङ दा थांसैबा खोन्थालां दै एमार दे ब्लु होबाय आङो जोंना अनजिमाखौ आयु मोनथिलायानो जोंना गोमसार फैबायलै लाइक डाउन सालथेनो थेंकिउ सालथे जोंना मा होनखो गोमसार सालथे आंहा दासो आदैमोन जोंना एमजेआबा मा होनखो हरदो गरमाव खानाय गोलाव लानाङानो हादो गरमाव खानाय गोलाव लानाङानो हागोन र' आब' नै दा गोजां बोथोर फैगासिनो दंना आब' एमजे आरो जोंना मा होनखो गोमसारा आब' एमजे सना खबर खोन्थादो होनो जोंना गोमसार सालथेया सोंदो जोंना अनजिमाखौ सावनो रोङा होनदोंनो नोंगौ नामा अनजि जोंना स्टेमारखौ एमजे आब' नोंस्रालाय होनो जोंना गोमसारा मा होनखो आब' एमजे मा ओंख्रि जाखो होनो जोंना एमजे आब'आ मा होनखो आगै मोजां नोंनालाय मा ओंख्रि जाखो होनो जोंना एमारा मा होनखो दे होनो जोंना लेथना मा होनखो अनजि बसुमतारी नोंहा बे मेसां भिडिअ आपल'ड खालामदों नायजोब्बाय आं रिटार्न खालामफिनदो नों फुल भिडिअ वाच खालामना सापर्ट खालामनो एमजे आब'नो ब्लुनि आं र' मेसेज हाइट जादों कमेन्ट हाइट जादों ब्लु होबाय दे आब' एमजे नोंनो कमेन्ट हाइट जाफैदों जोंना मा होनदोंमोनथाय आब' एमजेआ जोंहा थास' आथिं भाजा मिक्स दालि आगैमोन जोंना फुजा फैबाय दै नै फुजाया दासो फैदो जोंना फुजा दार्लिंआ फुजाया मा होनखो हाय लाइक दानो थेंकिउ फुजा लाइक दान होनना बुंबाय थादोंलै मानसिफोराथ' माथो 21ल'सो लाइकआनो बारायनो रोङाखै सोरबासो लाना खारफिनदों नामाब्रा जोंना एमारा मा होनखो हेल' एसडि होनो जोंना मा होनखो गोमसार सालथेया दाउला खासिजों आलु दालि आयौ गोथावथार माथो जोंना एमजेआबा मा होनखो फुजा आगै मा ओंख्रि जाखो होनो जोंना अनजिया मा होनखो थेंकिउ लेथन होनो जोंना एमआरडि फैदो मा खबर भायनो मोजां एमारडि नोंनालाय बोरै दे खोन्थाहरदो जोंना प्रेमि फैदों हाय नै हेल' प्रेमि जोंना मा होनखो एसडि आ एमआर र' आं ओंखाम जानि होनो जोंना जोंसार मा होनखो एमआर एमएल आं नोंखौ खालामबाय दे आंखौ हरफिनदो दे होनो एमआर नोंखौ नै जोंसारा खालामबायनो नोंबो खालामफिनबानो जाबाय बेक रिटार्न गोमसारा मा होनखो सोरबा गोदान लोगो जादो आंजों सोर गैयानो दे जायफ्रा गोदान गोमसारजों गैया दे लोगो जालायबानो जाबाय जोंना लेथना मा होनखो एमजे ब्रह्मा आंहा बेबं सना फैबाय बिबोनां होननाया मा बिबं लिरखोरा बिबोनां सना फैबाय फुजा अफिसियेल आंनि बिबोनांसो बियो नै जोंना जोंसारा मा होनखो नाब्ले मा ओंख्रिमोन होनो जोंना एमजेआ मा होनखो एमजेआबो मा होनखो बा गोम आगै दाउला खासि गोमसार आगै दाउला खासि होनना खुदै गलायबाय ने आब' एमजे जोंना एमारा मा होनखो औ दे एसडि होनो जोंना अनजिया मा होनखो नेटा गिदिंहां थांबाय आंना अरनो नेटा गिदिंहां लायबाय आंना नेटा गिदिंहांलायबाय आरोना आंनासो जादोंना नोंनासो जादों अनजि जोंना मा होनखो गोमसारा प्रेमि मा ओंख्रि जाखो होनो जोंना एमारा मा होनखो हेल' एमजे लोगो जादों एमजे आब' लोगो जानो थाखाय लिंहरदों नोंखौ नै जोंना एमारा जोंना अनजिया मा होनखो दालि अमा बेदर भाजासोमोन होनाब्ला नै जोंना प्रेमिया मा होनखो खुसियाजों मेवाइ गोखैसो भाजा खुसियाजों मेवाइ गोखैसो भाजा होनना बुंदों आरोना जोंना एमजे आब'आ मा होनखो एम एल लोगो जानो लिंहरदों नै एमआर नोंखौबो जोंना एमजे आब'आ दे सापर्ट खालामलायबानो जाबाय जोंना गोमसारा मा होनखो एमजे आब' सना मा खालामदों होननो जोंना एमआर डिआ मा होनखो अनजि लोगो खालामनो अनजि नै नोंखौ लोगो जानो थाखाय लिंहरदों जोंना एमआर डिआ जोंना प्रेमिया मा होनखो नोंहालाय आदैनो जोंना एसडिएम मा होनखो रानि
सना नों मैया जोबोद मिस खालामबायना नोंखोनो आं मैया नोंखौ जोबोद मिस खालामबायना जोंना फुजाया मोनखो एमजे आब' दासो माइ गायना फैदों न'आव दासो माइ गायना फैदों आरोना जोंना फुजाया जोंना एमजे आब' मोनखो दं गेजेरावनो आंनो जोंना एमआरडिया मोनखो ब्लु हर अके ब्लु होगासिनो दं दा थांसैबा खोन्थालांबानो जाबाय एमआरडि ब्लु होबाय दे जोंना गोमसारा मोनखो बा प्रेमि जा गोथावथार माथो होनो जोंना गुमैया मोनखो बा मालाय सोनाबले होनो जोंना प्रेमिया मोनखो लाइक दानो थेंक इउ प्रेमि जोंना एसटिया मोनखो अरबाय जाग्रोनोसै दे आंनो दे जाना लाग्रो एसटि जानाया सिगां जोंना एमआरडिया मोनखो मा खबर एमजे होनो जोंना फुजाया मोनखो लेथन गुमै आब' रनिमा मोननाव माइ गायहैदोंमोन रनिमा मोननावसो माइ गायहैदोंमोन आरोना जोंना प्रेमिया मोनखो आदैनो जोंना अनजिया मा होनखो नोंस्रालाय जायफ्रानो जोंना एमआरडिया मोनखो दे एमजे कमेन्ट हर आंनावनो जोंना रेनु फैबाय नै गुमै मा खि जाखो होनो सोरखो गुमै होनखोलै जोंना एमजे मोनखो मोजां एमआरडि फ्रेन्ड नोंनालायनो जोंना प्रेमिया मोनखो ब्लु हरदोनो अके ब्लु होगासिनो दं दा थांनाय समाव खोन्थालांबानो जाबाय जोंना मा होनखो एमआरडिया प्रेमि लोगो खालामनो प्रेमि लोगो जानो थाखाय नोंखौ नै जोंना एमआरडिया लेंहरदो जोंना जोंसारा मा होनखो मावजि नाब्ले गुरजि दासो मोनफैदों नामानो जोंना प्रेमिया मोनखो एमएल प्लेयिं गेम दे लोगो जाना कमेन्ट हरना दोननो जोंना जोंसार गुमैया मोनखो आलु जल सोमोन बा गायदेनो जोंना लेथना मा होनखो रेनु डार्लिं सना ओंखाम जाबाय नामा होनो जोंना खोमसारा मा होनखो गरम खबर हरदो दे जोंसार ब्र'नो गरम खबर हरनांगौनो दे गरम खबर हरदो जोंना अनजिया मा होनखो दिनै फैदों गावनो थगायदोंनो जोंना रेनुआ मा होनखो जाबाय लेथन नोंहालायनो जोंना अनजिया मा होनखो एसे गोथाव नाब्लानो जोंना फुजाया मोनखो गोमसार आदै मानो आंनो आइदि हराखै होनो जोंना फुजाया सोंहरदों गोमसार नोंखौ जोंना गोमसारा मा होनखो रेनु हाफांनो जोंना प्रेमिया मा होनखो हा सार लेथननो जोंना रेनुआ मा होनखो गोमसार हाथिनो गोमसार हाथिया फैबायलै बिक्रम हाथियासो फैथारासै दिनै साला नुजाफैथाराखै बिक्रमाथिया जोंना लेथना मा होनखो अनजि बसुमतारी रिटार्न खालामदो होनो अनजि रिटार्न खालामाखैबा रिटार्न खालामहरनांगौनो जोंना नै लेथना बुंदों जोंना जोंसारा मा होनखो रेनु नाब्ला सनानो जोंना गोमसारा मा होनखो समखौनो मोनाखैलै फुजा जा बेस्थ' दा मानि सोलाबथाराखैनो सोलाबथाराखै आरोना जोंना एमआरडिया मा होनखो ब्लु हट देनो ब्लु होबाय एमआरडि नोंनो ब्लु होबाय आङो जोंना रेनुआ मा होनखो जोंसार नाब्ला सनानो जोंना गोमसारा मा होनखो रेनु होनना मिनिबाय जोंना रेनुआ मा होनखो एलबि मालिकआ मानो एथ' लाजि माखौलै रेनु माखौ जोंना प्रेमिया मा होनखो लोगोखा एमआरडि आब'नो जोंना फुजाया मा होनखो गोमसार दाबो सम गैया नामा मबाइल नायगासिनो होनो जोंना लेथना मा होनखो प्रेमि बि ब्लग ओंखाम जाबाय नामा होनो जोंना रेनुआ मा होनखो मा खि जाखो गोमसारनो जोंना प्रेमिया मा होनखो सारनो जोंना एमआरडिया मा होनखो लेथन लोगो खालामनो लेथन लोगो जानो थाखाय नोंखौ खावलायदों दाखुरा फैबायलै नै जोंना सोरबा दाखुरा फैबाय हाय दाखुरा नै हेल' दाखुरा लाइक होयाखैबा लाइक होदो जोंना गोमसारा मा होनखो फुजा हरगोन र' सम मोनबा दैनो जोंना एमारा मा होनखो जागोन दे प्रेमि हरना दोनगोन आंनो नोंबो हरना दोन आंनावनो प्रेमि नोंबो हरना दोननांगौनो एमारनो जोंना रेनुआ मा होनखो आलासि जानाया माला फैखो जोंसारनो जोंना प्रेमिया मा होनखो माथो थाबथाखोनो थाबथाबाय नामा आंना
नेटा एसे स्ल' खालामलायबाय नामाब्रा जोंना गोमसारा मा होनखो रेनु सना दाउला खासिजों आलु दालि नोंहालायनो जोंना एमारदे मा होनखो प्रेमि लोगोखा जोंना एम जे आबा मा होनखो एम एल डान प्लिज बेक फुल भिडिअ नायना एम आर नोंखौ नै जोंना सापर्ट खालामबाय नै एम जे आब'आ नोंबो अननानै प्लिज बेक रिटार्न खालामफिनबानो जाबाय फुल वास खालामनानै जोंना फुजाया मा होनखो जागोन दे जोंसारनो हैद गारामा रानखांलायदों माथो जोंना लेथना मा होनखो एम.आर.डि अफिसियेल वाइडनो जोंना ओरैनो मा होनखो आयु खुदै गबायलै गिबाय गोमसारनो जोंना एम जेआबा मा होनखो प्रेमि आगै लोगो खालामदो फैनो जोंना गोमसारा मा होनखो बिक्रम साल्टिया खामानि मावगासिनो बेस्थ'आव दं खामानि मावदों आरोना जोंना ओरैनो मा होनखो एम.आर.एम.एल लोगो जादोंनो एम.आर.एम.एल नोंखौ नै जोंना रेनुआबो लेंहरदो दे लोगो गैयाबा लोगो जालायबानो जाबाय जोंना गोमसारा मा होनखो माखौ रेनु फाग्लि गिखोनो जोंना प्रेमिया मोनखो आरसितासो आंनो जोंना आरसितासो जोंना प्रेमिया नाम चेन्ज खालामबाय जोंना सुसमिता फैफिनबाय हायनो दाखुरा खाफाला मा होनखो मदारु नुखायो सिथोबखौनो लेथना मा होनखो एम.आर.डि अफिसियेल सापर्ट दंखायो अल नोंनो सापर्ट दंखायो आरोना एम.आर.डि जों एम.आर.डिआ मा होनखो लेटन कमेन्ट हरबाय नो जोंना गोमसारा मा होनखो दाखुरा जोंना रेनाव मा होनखो खुदैसो गबाय होनदोंमोन गोमसारनो खुदैसो गबाय होनदोंमोन आरोना ओमफ्राय गिबाय होननाय थांबाय जोंना एमजे मा होनखो एमजेआबो बावदोंसो आं आगैनो जोंना प्रेमिया मा होनखो दाखुनो जोंना सुसमिता मा होनखो रेनु बेहायसो दं नों होनना मिनिबाय जोंना एम.आर मा होनखो अके एमजे नो जोंना ओरैनो मा होनखो सुसमि सनानो जोंना एम.आर मा होनखो जागोन दे ओरैनो होनो जोंना गोमसारा मा होनखो नोंगौ नामा होनो जोंना रुनु मणि बरदलै आइसे हाय बुलिगोसै आरोना हेलौ सुसमिता मा होनखो मा खालामदों रेनु डार्लिं नो जोंना एमजेआ मा होनखो सुस आगै मा ओंख्रिनो रानू मणि बरदले की बोले कैसे हो मैं ठीक हूँ और आप कैसे हो बता दीजिए खाना पीना हो गया क्या जोंना लेथना मा होनखो एम.आर.डि अफिसियेल अल दंखायो नों र' होनबा कमेन्ट हरना दोन होमबासो मोनथिगोन नालाय जोंना सुसमिता मा होनखो रेनु लाइभ होआ नामा होनो रेनु मा होनखो मिनिना सुसमि सना आंसो एलबि होनो सानदोंमोन बे अरा होबाय नंगौ नामा रेनु आं मैयानो होगोन होनना बुंखादोंबा ओरैनो आं मैयानो खोन्थाखादों दिनैखो होगोन होननानै जोंना एम.आर.डिआ मा होनखो एम.आरआ मा होनखो रेनु कमेन्ट हरबानो जाबाय आंनावनो रेनु कमेन्ट हरनानै दोननांगौनो एम.आरनो जोंना गोमसारा मा होनखो बाय बाय आदै थांनोसै दे अके दे गोमसार आदै जोंना रानू मणि बरदले क्या बोला न्यू फ्रेंड काम बोला जो भी रानू के साथ फ्रेंड न्यू है फ्रेंड होके लीजिए एमजे मा होनखो रेनु आगै मा ओंख्रिनो जोंना प्रेमिया मा होनखो दाखुरा थांगासिनो र'नो जोंना एम.आर.डिआ मा होनखो यार आप लोग कोई नौकर करते नहीं हो क्या एक की बाद एक ओनली रहते हो मानसिया समझा नहीं एम.आर.डि जोंना सुसमिता मोनखो एमजे आब' दानि आलुसोमोन नोंसालाय मा ओंख्रि जाखो होनो जोंना जोंसारा मा होनखो मा ओंख्रिमोन रेनु सनानो अय नाब्ले थांबाय नामा नाब्ले माथो नाब्लेनि कमेन्ट गैथारला जोंना रेनुआ मा होनखो जोंना एमजे की बोली गए रानू मणि फ्रेंड काम बोली गए रानू मणि तुम्हारा एमजे माटी से जोंना दाखुरिया मा होनखो हाय एमजे दाखुरि नो जोंना सुसमिता मा होनखो रेनु नंगौ नामा होनना मिनिबाय जोंना रानू मणि की बोली गए एमजे काम बोली गए आरो ना तारपिছত गोमसारा मा होनखो आं थांबाय गाइसमोन नो जोंना रेनु मा होनखो
उन्दुना अर मोननि सिथ्लाखौ नायगासिनो नोंहालाय ससमि सना जोंनि सिथ्लाखौसो नायदों होमबा रानो रानुमनि কি বলেছে ব্লু প্লিজ ওকে ওকে ব্লু দে দাও ব্লু দিছে আৰু ন ৰাণামণি তোমাক ব্লু দিছোঁ মই যোৱা টাইমত কৈখিনি যাবা जोंना प्रेमि मा होनखो दाखुराया मा होनखो प्रेमि अहाय थांनो दाखुरा होनो जोंना रानुमनि কি বুলি কৈছে নিউ फ्रेंड कम 5 7 7 नो जो भी फ्रेंड ये रानू के साथ फ्रेंड होके लीजिए शेष आइदै चार्जआ ल' होबाय वार्निं बारा गोबाव थानो हाला যোনে ৰাণুমণিকে লগত ফ্ৰেণ্ড নাই ফ্ৰেণ্ড হৈ লোৱা 5 আইডি লগত আমাৰ रेनुआ मा होनखो MRML आंना ब्लु गैया नों हरनो जोंना MJ मा होनखो हाय दाखुरा होनो जोंना जोंसारा मा होनखो रानुमणि दस्ति की खबर বুলি কৈছে আৰু न ससमिया मा होनखो दं आंबो ओरैनो नों गोलांना होनो जोंना MJ मा होनखो अके रानु होनना बुंदों जोंना रानु কি বুলি কৈছে अफिसियेल थिक हु বুলি কৈছে अनजिया मा होनखो खुसा सिना थाबाय थादों खोमा नों बेखायनो गारामा रानखादों खुगा सिना नंगौ नामा अनजि डार्लिं जोंना ओरैनो मा होनखो दालि दाउ भाजा केरेलाजों आलु नोंस्रालाय आब' MJ होनो जोंना रानुमनि কি বুলি কৈছে MJ पक्का सपोर्ट ब्लू है प्लीज हमको ज्वाइन करके कमेंट कीजिए मैं रिटर्न करता हूँ ओके ब्लू दिदिसो मैं तमाक जोंना जोंसार दाख्लै फैफिनदों जों ओमफ्राय न'आव मैयासो मोनफैदों जोंना रानु के निउ फ्रेंड काम लोगोसे प्रेमिया मा होनखो MRML गेम हरबाय दे आं बेक खालामबानो जाबाय फुजाया थांबाय नामा ओइ फुजा जोंना MR मा होनखो जयन दे रेनु होनो जोंना रेनु के ब्लू के रुनु तमाक ब्लू दिसुं मैं जोंना मा होनखो रेनुआ डाली दाउ जोंसार नोंस्रालायनो जोंना MJ मा होनखो ओके रानु फॉलो वॉच करके जॉइन कर ओके रानु जी लोगोसे आरो न लान्टा मोनखो हाय अर लान्टा होनो लान्टा लाइक होदो दे लान्टा इउ लान्टा जोंना जोंसारा मा होनखो ओ क्या सब्जी था रानुमणि बड़ा प्रेमिया मा होनखो दाखुरा सालदे होनो रानू के बोले ओके MJ कितने से बोला है MJ के साथ भी बहुत सारा आईडी है जोंना MR मा होनखो ओके प्रेमि होनो जोंना अनजिया मा होनखो लेथन मोननै भिडिअ नायनो लाइक कमेन्ट होबाय दे आंनो जोंना ससमिता मा होनखो रेनु लाइभ होआ नामा दिनै आं मोसाना देखायगौमोन होननाया माने मोसाना रेनुआ दिनै मोसाना दिन्थिगोन आरो ना LB बाबा रानुमनि क्या बोला 5 कम फ्रेंड बोला ये लांटा मन के MJ लांटा आने जना प्रेमी मन को और चलती माँ की जाने जना आलू फंटा सुमन प्रेमी जना लांटा मन के सुस्मी लांटा आने जना रानुमनि क्या बोला ब्लू डिसन तो माँ लांटा क्या बोला लांटा मन के प्रेमी लांटा आने सुस्मिता मन के ओ यो लांटा आने जना लांटा मन के रेनु लांटा आने जना रेनु मन के होगौमोनलै सुसना हनै अरासो होबाय माथो गैला दिनै नोंसोर आं मोसानायखौ नुनाय नंला हो दा दसे थाना आं बारा गोबाव आंना चार्ज गैखाला ओरैनो लान्थाया अनजि लान्थानो जोंना अनजिया जोंना रानु केवल लान्था काम बोला रेनुआ मोनखो लान्था टाक्लु होनो जोंना SD मोनखो अरबाय फैफिनबाय आंनो थेंक इउ SD फैफिननायनि थाखाय जोंना जोंसारखौ केमेरा खेब्बाय अनजिया मोनखो लान्था दासो सौग्राव फैदों नामानो जोंना रानु मोनखो SD की खबरनो जोंना लान्था मोनखो SD लान्थानो ससमिता मोनखो आयु रेनु नायगौमोन आं नों मोसानायखौ होनना गाबबाय जोंना रेनु मोनखो थाब फरायलै मा
एथ' लेजिनो अके दे स्पिड फरायनोसै होनबालाय आं दा जोंना मा होनगोन लान्थाया मा होनगोन जोंसार लान्थानो जोंना रानो मोनने तो मा ब्लडी समाव एस दे मान रेनु बा फाल रानु बा फाल आपनार बलिखौसो जोंना रेनुआ मान गाबोन नङाबा दाहाय नायदो सुसमि सना होनो जोंना जोंसारा मान सेसका आंखौ लान्था होनखायो जोंना रानो मोनगे फाल एसडि फाल देया एसडि नो जोंना रानु बा फाट खालेना बुलिखौसो एसडि लान्थाया मान रानु टाकलि बुलिखौसो रेनुआ मान एस डि एल बि होदो जोंना रेनुआ मान मुक ब्लु दिसन तो मा जोंना सुसमिता मान रेनु जोंना मा होनगोन सुसमिता रेनु नोंनि मोसानायखौ नायथारगौमोन आंनो जोंना अनजिया मा होनगोन लान्था नोंनि खाथियाव नोंनि खानाया मारै लान्था जायानो जोंना लेथना मा होनगोन एमआरडि अफिसियेल कमेन्ट चेक खालामदो नों सापर्ट खालामदों आखैमोन नों कमेन्ट चेक खालामदो नोंनो जोंना जेमानखौ आं होआ रेनु 6 दिननि उनावसो होगोन र' जोंना रेनु बे अरानो एसे दिनैसिगोन नोंसोरखौ सुसमि सनानो थैद बिदि नङालै ओरैनो फाग्लि दा हो दसे थाना हो आं बारा गोबाव होला आं ब्लु लाखिहोलां खानसेसो जोंना मा होनखो ओइ फाग्ला लान्था आं ब्लु लाखिलांसै दै जोंना मा होनखो ओइ फाग्ला लान्था कमेन्टखौ थाब फराय नङाबा दोलागोन नोंनो र' फरायनो नाजादो र' जोंना अनसाय स्टेटास फैदाखाय ब्र' हेलौ ब्र' जोंना मा होनदों प्रेमिया कमेन्ट दिलु मय रानु मणि बरदलैनो बेक करि सानो आं बोखारलांबाय दे ब्लुखौ अनजिया मा होनखो होगासिनो आं कमेन्ट नै जोंना अनजिया कमेन्ट होगासिनो आं ब्लु लाहोलांगासिनो दङ जों सारनिखौबो लानोसै आं जोंना मा होनखो गायदे माइ गायनो फैदो होनो जोंना रेनु मा होनखो है होदो एसडिनो जोंना ससमिया मा होनखो रेनु अर आदानाव मबाइल चार्ज गैलानो एलबि होदो होनना मिनिबाय जोंना लेटननिखौ लादोंना लायाखैमोनथाय लेटननिखौबो लाबाय आं लेटना मा होनखो अनजि बसुमतारिया दाबो फुल भिडिअ वाच खालामना सापर्ट खालामाखै रिटार्न खालामफिनदों जोंना अनजिया मा होनखो दासो गायखांना फैग्रा नावदो आंनो दाना जोंसारा मा ब्लु लाखिबाय ब्लु लाखिबाय जोंना सापर्ट आइडि जों होग्राफोरनाव नायफिनलाय देनो रानुमनिखौ बुजि प्रेमि 5 कामनो जोंना रेन'मानखौ र' दा मा जायो आंनाबो बारा चार्ज गैया सुस सना होनो जोंना जोंसारखौ र' थांगोन एबार लायनो गाबोन थांगोन आं ओंखारना थानो जोंना इस्लामखौ रेनु हुवालै आं होनना खुलुमबाय रेनु हुवानो जोंना लेथनमाखौ दासो कमेन्ट स' जाहैदों अनजिनो जोंना रानुमनिखौ निउ फ्रेन्ड काम 5 जेबोला जोंना ससमिया मा होनगोन नै नों रेनु होमबा होनना बुंबाय लेथना मा होनगोन रेनु दार्लिं सना लाभ इउनो जोंना लान्थाया मा होनगोन आंना खानाय लान्था नङा फाग्लि अनजि लान्थियानो जोंना मा होनगोन रेनु कामनो जोंना अनजिया मा होनगोन दासो गायखांना बेखौ गायबावगासिनो जोंना मा होनगोन सुसमिता नानि मा खबरनो जोंना लेथना मा होनगोन लान्था अमितनो जोंना मा होनगोन जोंसार अफिसियेला मा होनगोन मेरला दंबावो नोंसिना बांसिनानो जोंना अनजिया मा होनगोन लान्थानो बाब नोगोद गोलाव थांबायलै आं एसे बारस'नोसै आं नैबेनिफ्राय फरायनोसै आङो जोंना मा होनखो एमजेनि आबुनिफ्राय फरायनोसै आं ब्लु लाखिना दोनखानोसै आं ओरैनो बेक दिब भिडिअ साय बुलिखौसै आरो आं ससे बारस'बाय दे जोंना अनजिया मा होनखो है आं गिया लान्थानो जोंना सुसमिताया मा होनखो जिबिता एलबि होलायबायसो आरो रेनुनो जोंना लेथना मा होनगोन बारा मोजां मोसानो नाङा आं दं ना नङाब्ला सोरबा मेगन खेबगोन नोंखौ जोंना मा होनगोन हरबाय अमित साल्टेया मानो फैला दाना
हा हरबाय मिन्थिया दै आङो मिन्थिया मानो फैया जोंना एमजेआबो मानखौ अके एस डि आगैनो जोंना लेथना मानखौ रेनु होनो जोंना सुसा मानखौ जोंसार आदा होनो जोंना रेनुआ मानखौ नोंगौ सुसमिया आंना बिनाव हाइट जादोंलै दाख्लै ब्लु होनायानो होना मा होनगोन लेथना मा होनगोन रेनु दारलिंखौ दा नोजोर हो अरबाय सालथे दे होआ दे लेथन सालथे नों लाबानो जाबाय आं नोजोर होला दे जोंना ओसफ्रुवा नै दिनैसो खावला मा रायजोनि ब्लुआ नै दिनैसो बेनाव आं ब्लु लाखिखानोसै जोंना हेल' साल्थि लाइक दान थेंकिउ जोंहा जोंसार गुमैया मा होनखो आंहा थांफिननोसै आंहा थाम्फै बारियावसो एलबि होयो ना जारलाखा दामिनिबो एमजाबा होनखो मा ओंख्रि जाखो हो आगै ओत्स आगैनो जोंना प्रेमियामोनखौ अ नो जोंना ससमिता मोनखो ए बिदिसो जादों आरो ओरैनो होनो जोंना मा होनखो जोंना रेनुआ मा होनखो ने लेथन सना होनो जोंना मा होनखो लेथना ब्लु अफ खालामदोनो अके ब्लु अफ खालामखाबाय आं जोंना मा होनखो जोंसारा रेनु जिउनो जोंना अनजिया मा होनखो थाम्फैया नोंनि लोगो खाना नाब्ला नोंगौलै थाम्फै बिनि लोगोआसो जोंना रेनुआ मा होनखो जसमिता आं सेसलै आंना चार्जआ सेस आं ब्लु लाखिबाय दे सोरनिखौबा आं ब्लु होसोनि र' ओइथिं ब्लु होदोंमोन आं बहुद एमआरडिआबो खोन्थालाङासैब्रा मिनिफ्राव आं ब्लु होसोदों ब्लु एमआरडिनि माबा भरसा गैया बेखौ ब्लु लाखिना दोनखानि आं र' मानो होनोबा बे बारा थाथेराबो फायाबो ब्लुखौ लानानै ओमफ्राय दा खोन्थालाङासैबो थांसै होननानैबो रेनाव एलबि होनबा होदो दे आंना चार्ज गैला रेनाव एलबि होनोबा होदो नोङो आंना मबाइल चार्ज गैला अरे भाई साहब अबे ससेयाव खारखो बिनियालाय एमजे आबनिफ्राय फोरमायनोसै आं औ नंमारगौ रेनु आगै आंबो नायसनदो नो जोंना मा होनगोन रेनुआ ससमिसना होनो जोंना मा होनगोन एसडिआ थोदस रेनु मा साव होयो नोंहा होनो जोंना ससा मा होनगोन आं नुसनासैलै रेनु होनो जोंना ससा मा होनगोन बाय बायनो जोंना एमजे आबा मा होनगोन ससमि आगै नो जोंना बाय बायनो ससा जोंना रेनुआ मा होनगोन मालाय हौवाया मा ओइ हामा मोननांला दै आंना चार्ज गैला 5%ल'सो अफ जालांसिगोन
दोनथ'दोलै आं दोनथ'नोसै 5%ल'सै दोनथ'नोसै आङो थाथ'दो बाय उनाव लोगो मोनगोन आंना चार्ज गैला मबाइला ओरैनो एलबि होदो दे आंना चार्ज गैला मबाइला आं दोननोसै मेरा मोबाइल चार्ज खत्म हो गया अभी अभी मैं एलबी रखने वाला हूँ कल कल फिर मिलेगा ओके बाय है दोननो नागिरनासो दासो एमजे माबा फैलायबाय इयाव फाग्लाया एमजे आब' होनो फाग्ला स्कुलावसो दं औलै स्कुलावसो दं आङो स्कुलावसो दंफैयो ओरैनो जोंनाव आंखो ओरैनो लेथन साल्थे मा होनखोलैनो जोंना ससेखौ आंखो बाय बायनो जोंना लेथनाव आंखो साल्थे रेनुखौ मोनाबा आं लाथार थालिर गायजानोसै आं रेनु होनो आयौ आंखो खानायानो जोंनाबो एमजेआ दा थाथ'दो लोगोफोर आं दोनथ'नोसै दे सिनगोन र' आब' एमजे लासैनो थोद मा माबा बुंब्रा आं होनदाव नङा दे ओरैनो आं होनदाव नङा जोंनाबो आंखो सिनस'दो जल्दिनो सिनगोन र' आब' सिनगोन लासैनो दे होमबा आं दोनथ'नोसै दा अफ जालांगोन मबाइला नङाबा